खुलुमबाय नोंथांमोन। आं दिनै मैदुफुल बिफांखौ बोरै जोला मैदुफुल बिफांखौ जो मैदुफुल बिफांसिम सोलायहोयो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि। बियो जोला मैदुफुल बिबारल' बारो, फिथाइ थाया। नै बेबो फिथाइ थायनो रोङा। बेखौ बोरै खालामनानै जोलानि बिफांनिफ्राय जो बानायो आं नोंथांमोननो दिन्थिनि। बेफोरबायदि औवानि गाजाल बानायना लानांगौ, बेनिफ्राय बेखौ दोना होनांगौ। बेनिफ्राय बेखि सोरखिजासे दोनांगौ। बेनिफ्राय बेखिनियाव दोना। बिफाङा जेसे गिदिर बे औवानि माबाखौबो गिदिर दोना होजायो आरो। बे बिफाङा फिसा नालाय गाजालखौबो औवानि गाजालखौ फिसा बानायना लानांगोन। बिदि दोनायनि उनाव देरनायनि उनाव बेयाव बिबार गिदिर फैगोन जो बायदि, बेनिफ्राय फिथाइ थायगोन, फिथाइ थायनो हमगोन आरो।